Ya थांनाय सानदेआव थारैनो रसमा आरो जारिमिन बिसोर सानैनि गेजेराव मिथिङा जाखांनानै थांबाय। बेजों लोगोसे नोंथांमोना बयबो मिथिनो आसा दङ जानो हागौ जे जारिमिन आरो रसमाजों फाथैलाइ बिसिमारबाय नामा। नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो जाबाय। नोंथांमोना फारसेनिफ्राय फुल नायबा बुजिनानै मोनगोन। आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलां। थारैनो नोंथांमोना दाखालि कल रेकर्डखौबो खोनानो मोनबाय। कल रेकर्डखौ खोनादोंमोन दे सानदेआव रसमाजों जारिमिनजों मिटिं जानानै थांगोन होननानै, मिटिं जागोन होननानै। दा थारैनो मैया देवबाराव सानदेआव माने जारिमिन आरो रसमानि मोनसे मिटिङा जानानै थांबाय आरोना, गामिनि रायजो राजाखौ लानानै। बिनि सायाव मा फोरमायदों नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय। बिनि सायाव रसमा ब्रह्मखौ थारैनो सेन्देलनि माला गानहोमारदों नामा नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय, होमबानो मिथिनानै मोनगोन। बेजों लोगोसे रसमा ब्रह्मखौ जारिमिना बजबफिनगोन ना बजबफिना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबानो मोजाङै मिथिनानै मोनसिगोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो। जारिमिना गिबिसिन हाबा लानाय हिसाबै जोङो बिनि हिनजाव रसमाखौ जोङो बुंदोंमोन मिथिला। जों बिराद मोजां मोनोमोन मिथिबाय। मेट्रिक पास जानाय मानसिफोरनि बिराद मोजां मोनोमोन जों। नाथाय अनजानाय आखलखौ देखायाखै, अनजानाय आखलखौ देखायाखै बियो। जों दुखु मोनदों, गोसोआव दुखु मोनदों। जों दाबो बुङो बेखौ मानसि सायाव मोनो, मानसि बियो मिथिना। जे दिननिफ्राय आं बेखौ फोरोंदोंना, बै दिननिफ्राय जेसेबां डकुमेन्टस दं एम ए पास जानायसिम बे डकुमेन्टसखौ आंनो नांजोबगौ। हौवानिफ्राय डकुमेन्टस बानायनायखौथ' मोननांगोन। जिखुनु जाया फरायनायखौ
बेयावनो मानो हौवाजों थांखो नोङो फिसाइखौ इसिबां गाज्रि मोनबाय फिसाजों नांलाय खमलाय जाबाय हौवा गोदान गोसोथोनो मानो थांखो नोङो बिमा बिफानाव थाया गारा थांमोन नों बिमा बिफानाव मिथिया आं गरम खाबा बिदिया मानो थाङा नों बेयाव मानो थांखो नों Channel malah kan ada bela, kita pun nasi. Channel malah kan ada bela, kita pun nasi. Armisia coba. Boysu. Boysu malah kan ada bela. Aku mau dikit aja, actually. Baitan buja nama. Mansura. Mini dengso. Aja sini bujuk buat kita. दाथ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुखाबाय दा जारिमिना मा बुंलांखो रसमा ब्रह्मखौ माने जेसेबांखिनि रसमा ब्रह्मआ फरायनायनि डकुमेन्ट्स दं बेखौ रसमा ब्रह्मआ जारिमिननि आखायाव गथायनांगौ होननानै जारिमिना गावनि खुगाजों फोरमायदों आरोना रसमा ब्रह्मआ थारैनो सेन्देलनि माला गानहोजानायाथ' गानहोजाबाय बेजों लोगोसे दाथ' आंनि हमदांनायावसो आरो दै बेखौ माने रसमा ब्रह्मखौ माने जारिमिना गारनो गोसो गैयामोन थेवबो माने ब्रह्मआसो दा बुंसिगोन दा रसमा ब्रह्मआ दा जारिमिनजों थानो गोसो दंना गैया बेखौथ' उनाव मिन्थिनो हागौ बे उनाव थाफिनगोन ना थाफिनलाया बिसोर सानैजों बजबलायगोन ना बजबलायफिना बेखौ उनावसो मिन्थिगोन जिखुनु नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों नैबे भिडिअनि गेजेरै कमेन्ट खालामहरजायो ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय रसमा ब्रह्म आरो बे जारिमिनजों बजबलायफिननांगौ ना बजबलायफिननाङा खनसे आं पाब्लिकनावबो सोंहरनाय थाबाय आरोना आंनि भिउवार्सफोरनाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरथार बेनिफ्राय नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबावदे नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरथार नङाबा नोंसोरखौ न'आव थाङै थाङै बुहैगोन आं थाबनो नोंथांमोना खिथाहर बबेनिफ्राय नायो बिदिबा लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन ना मा होनो बाय बाय